खुलुमबाय लोगोफोर। आं दिनै बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोनानो जाबाय आंनि जि साया शर्ट मुभि स्क्रिप्ट बेखौ आं फुल बानायनो नागिरदोंमोन। बेनिफ्राय दा बिसोरो आंनि खोथा लायालासेनो गावसोर गोजा ब्लेकमेल खालामनानै खालामबाय। दा बेनि सायाव आं मोनसेल' बुंनो नागिरो, नोंथांमोना जाय साया फिल्म शर्ट मुभिखौ नायग्रा, नोंथांमोना बे साया शर्ट मुभि हगारनायनि चेनेल VRG बे चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना ला। नैबेयाव होदों आं, बे चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना ला। नोंथांमोनाथ' नायबोखाबाय जानांगौ साया शर्ट मुभि। आं बेनि थाखायनो लाबोदों, मानो होनबा बिसोरो आंनाव सोङालासेनो बेखौ दिरुननाय जादों पार्ट 2। नाथाय आं बिदि बिसोरखौ बानायनो थिनाखैमोन। बेनिखायनो जाय बिथांमोना बे VRG चेनेलखौ बिथांमोननि चेनेलखौ आनसाबस्क्राइब खालामना ला। मानो होनबा आं FIR होनो नागिरबाय। बे चेनेलखौ आं FIR होगोन, मानो होनबा आंनि खोथा लायालासिनो बिसोरो साया पार्ट 2 खौ बानायदों। मानो होनबा बे स्क्रिप्टआ आंनिसो, बेवहाय जानला मोनला खालामनायनि जेरावबो मोन्थाय गैया। मानो होनबा आंनि माइन्डजों लिरदों, आं खालामगौमोन। आरो हाया बिसोर बुंनांगौ, बिसोरो माबोरै मा खालामो बेखौ आं मिथिया। बिसोर आंनाव सोङालासिनो बे शर्ट मुभिखौ दिरुनदों, बेनि थाखाय आं दा FIR होनो नागिरदों। बेनिखायनो जाय बिथांमोनहा साबस्क्राइब दं बेखौ आनसाबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। गोजोन्थों।